बेंगलाव फैनानै हिनजाव लाफैदों हिनजाव लादों ते लादों रिलेशनशिपा नोंसोर मोजां दं ना रिलेशनशिपा नोंसोर मोजां दं मा सानैनि पर्दाखौबो जालायदों हौवा हिनजावनि आरियावहाय सोर जालाया संसारखौथ' जानो थाखायावहाय सोर जालाया बयबो जालायो लाजिदोङाखै नोंसोरो ससियेल मिडियाआवहाय नोंसोर गावसिनि जालायनाय हेलो गाइस नोंथांमोनाथ' इन्ट्र होनाय भिडिअखौ माने नुखाबाय आरोना एनएनटिं एमजेखौ प्रितिया केस होबाय नामा आरो माने बयबोथ' मिथिखायो आरोना माने प्रिति आरो एमजे बिसोर सानैनि कन्ट्रोभार्सि सोलिबाय थानायखौ दा बयबोथ' नुनानै मोनखादों आरो गोबाङानो गाज्रि कमेन्ट हरबाय दंखायो आरोना बिनि बागैनो माने बिनिफ्राय जोंहा सासे सिस्टारा माने मोनसे बिराद मोजां बाथ्रा बुंदों आरोना माने बिसोर प्रिति आरो माने एमजेनि सायावनो आरोना बेखौनो ओमफ्राय नोंथांमोननिसिम आपडेट होनो होननानै बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय आरोना लोगोफोर भिडिअखौ फुल नायबासो मिथिना मोनगोन आरो लोगोफोर सोरबाफोर जुदि चेनेलाव गोदानै फैदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होलांदो आरोना लोगोफोर बिदिब्ला लोगोफोर नैबे भिडिअखौ नायग्रोनानै लादो आरोना बेंगलाव फैनानै हिनजाव लाफैदों हिनजाव लादों ते लादों रिलेशनशिपा नोंसोर मोजां दं ना रिलेशनशिपा नोंसोर मोजां दं मा सानैनि पर्दाखौबो जालायदों हौवा हिनजावनि आरियावहाय सोर जालाया संसारखौथ' जानो थाखायावहाय सोर जालाया बयबो जालायो लाजिदोङाखै नोंसोरो ससियेल मिडियाआवहाय नोंसोर गावसिनि जालायनाय बिनि प्रफाइल चेक खालामनानै नायहर लाजिनो रोङिखौ खयजन साबैसे सिख्लाफोरखौ नुदों बिसोरो आसामाव हाबा जाहैनाय माथो आसामनि हिनजावफ्रा मेला बेंगलाव हाबा जाफैनानै दङ बिदिखौ आखाय हायोब्ला साला आमलाबो जानला मोनला खगा दंनानै दारायलाबाय बिदिबाय सेंग्रा मोनगोन भागोआ सानै सानथामनिफ्राय बिसोर जइन आरि जाफैगोन ग्रें ग्रें संसार जागोन नोंसोर मालायफोरखौ रायदो ना गुड मर्निं आंनि दिनैनि बे भिडिअ लाबोनायनि मेन खारना जादों बिक्रम दैमारी होननाय सासे सेंग्राया जोंनि बेंगलनि मानसिफोरखौ रायदोंना बे एमजि ना डिजे ना फिजे ना मिजे प्रिति बेसोरो ससियेल मिडिया गावसोरनि जिबनखौहाय मोनसे काहिनी खालामदों गावसोरनि माब्रै भिउस बारायनाय गावसोरनि माब्रै प्रफिट जानाय बेसनि जुदि नाटक गेलेदों मोनसे बिनि जानायहाय जोङो बिनि थाखायहाय जोङो बेंगलनि मानसिफ्रा रायजानांगौ जादों लाजिनो रोङिफोर नोंथोरनि जुनैनो जोंनि बेंगलनि मानसिफ्रा रायजानांगौ जादों मा लिरदों बे बिक्रम दैमारीनि कमेन्टआ मा नाय बेंगलनि बर्डनफोरा बेदिनो बेंगलनि बर्डनफोरा बेदिनो जों साबैसो बेंगलनि मानसिफ्रा आसामाव थांनानै हाबा जाहैदों होनसाय जों खयजन सिख्लाफोरा खयजन हिनजावफोरा बेंगलनिफ्राय आसामाव थांनानै हाबा जाहैदों बेबायदि कमेन्ट्स लिरनो बेसोर मोनसे ससियेल मिडियाखौ गावसोरनि ससियेल मिडिया बायदि मोनसे प्लेटफर्मखौ गावसोर काहिनी बानाय नाटक बानाय थार फैसा इनकाम खालामदों भिउवार्सनि जुनैहाय साननै सानथामनिफ्राय बिसोरो साला आरो रिलेशनशिपआव फैफिनगोन बेनि थाखाय जों रायजानांगौ नामा बेंगलनि हिनजावफोरा बेंगलनि सिख्लाफोरा खयजन मानसिखौ नुदों जोंनि बेंगलनिफ्राय आसामाव थांनानै हाबा जाहैनानै न'खर सिफायनानै बेबायदि फैनाय लाजिनो रोङिफोर कमेन्ट्स खालामनायनि सिगां खर'आव सानग्रो मिथिबाय बे सासेनि जुनै जों 10 जना मालाबाबो भागि आरजानो हाया कमेन्ट्स खालामनायनि सिगां नायग्रो बुजिग्रो होनग्रो जों आग्लायनाय हौवाफोरखौ लाया मिथिबाय बे बेंगलाव बे एमजि ना टेमजि ना डिजि बे मानसिया जुदि मोजांब्ला आसामाव माबो हिनजाव मोनाखै बियो आसामाव मा हिनजाव मोनाखै बियो आसामाव जुदि हिनजाव मोनाखैखाय बेंगलाव फैनानै हिनजाव लांफैदों बे रिजेक्ट माल बियो खान आसामाव हिनजाव मोनाखै बे रिजेक्ट माल बियो जानो हागौ बियो इउटुबार बे रिजेक्ट माल बियो बेखौनो जानो हागौ हयथ' बियो आसामाव हिनजाव मोनाखै बेंगलाव फैनानै हिनजाव लांफैदों हिनजाव लादों ते लादों रिलेशनशिपा नोंसोर मोजां दं ना रिलेशनशिपा नोंसोर मोजां दं मा सानैनि पर्दाखौबो जालायदों हौवा हिनजावनि आरियावहाय सोर जालाया संसारखौथ' जानो थाखायावहाय सोर जालाया बयबो जालायो लाजिदोङाखै नोंसोरो ससियेल मिडियाआवहाय नोंसोर गावसोरनि जालायनाय मानायफोरखौ हगारनानै जोंखौ रायहोनो साबैसो बेंगलनि सिख्लाफ्रा हिनजावफ्रा आसामाव हाबा जाहैदोंलै खोथा रायलायनायनि सिगां होननायनि सिगां कमेन्ट्स लिरनायनि सिगां मोजाङै कमेन्ट्स खालाम मिथिबाय सेंग्रा नों जानो हागौ आंनिफ्राय गदाय गिबि ना गदाय आं मिथिया खिन्थु आंखौ गदाय होननानै फंबाय होननानै सानदों मोजां कमेन्ट्सफ्रा खालाम आरो बेंगलनि हिनजावफ्रा माथो नायबाय थादों मा नायबाय थादों बिनि प्रफाइल चेक खालामनानै नायहर
लाजिनो रोङिखौ खयजन साबैसे सिख्लाफोरखौ नुदों बिसोरो आसामाव हाबा जाहैनाय माथो आसामनि हिनजावफ्रा मेला मेला बेंगलाव हाबा जाफैनानै दङ बिदिखौ आखाय हायोब्ला साला होमब्लाबो जानला मोनला खगा दंनानै दारायलाबाय बिदिबाय सेंग्रा मोनगोन भागोआ सानै सानथामनिफ्राय बिसोर जइन आरि जाफिनगोन ग्रें ग्रें संसार जागोन नोंसोर मालायफोरखौ रायगोन ना असभ्यता बेयावनो आङो दिनैहाय आदा एनिथिं एमजि जोंहाय लोगो मोनदों जों आग्लायनाय हौवाफोरखौ लाया मिथिबाय बे बेंगलाव बे एमजि ना टेमजि ना डिजि बे मानसिया जुदि मोजांब्ला आसामाव माथो हिनजाव मोनाखै बियो हा आसामाव मा हिनजाव मोनाखै बियो आसामाव जुदि हिनजाव मोनाखैखाय बेंगलाव फैनानै हिनजाव लांफैदों बे रिजेक्ट माल बियो खान आसामाव हिनजाव मोनाखै हा बे रिजेक्ट माल बियो जानो हागौ बियो इउटुबार बे रिजेक्ट माल बियो बेखौनो जानो हागौ हयथ' बियो आसामाव हिनजाव मोनाखै बेंगलाव फैनानै हिनजाव लांफैदों हिनजाव लादों रिलेशनशिपआ नोंसोर मोजां दोन ना रिलेशनशिपआ नोंसोर मोजां दोन मा सानैनि पदावबो जालायदों हौवा हिनजावनि आरियावहाय सोर जालाया हा संसारखौथ' जानो थाखायावहाय सोर जालाया बयबो जालायो लाजि रोङाखै नोंसोरा ससियेल मिडियाआवहाय नोंसोर गावसोरनि जालायनाय मानायफोरखौ हगारनानै जोंखौ रायहोनो हा साबैसे बेंगलनि सिख्लाफ्रा हिनजावफ्रा आसामाव हाबा जाहैदोंलै खोथा रायलायनायनि सिगां होननायनि सिगां कमेन्ट्स लिरनायनि सिगां मोजाङै कमेन्ट्स खालाम मिथिबाय सेंग्रा नों जानो हागौ आंनिफ्राय गदाय गिबि ना गदाय आं मिथिया खिन्थु आंखौ गदाय होननानै फंबाय होननानै सानदों मोजां कमेन्ट्स खालाम आरो बेंगलनि हिनजावफ्रा माथो नायबाय थादों हा मा नायबाय थादों बिनि प्रफाइल चेक खालामनानै रायहर लाजिनो रोङिखौ खयजन साबैसे सिख्लाफोरखौ नुदों बिसोरो आसामाव हाबा जाहैनाय माथो आसामनि हिनजावफ्रा मेला मेला बेंगलाव हाबा जाफैनानै दङ बिदिखौ आखाय हायोब्ला साला होमब्लाबो जानला मोनला खगा दंनानै दारायलाबाय बिदिबाय सेंग्रा मोनगोन भागोआ सानै सानथामनिफ्राय बिसोर जइन आरि जाफिनगोन ग्रें ग्रें संसार जागोन नोंसोर मालायफोरखौ रायगोन ना असभ्यता स' लोगोफोर दिनैनि आपडेट भिडिअ'आ बेखिनियानोमोन आरोना बे सिस्टाराथ' माने जोंना नैबे माने सिस्टारा माने बिराद मोजां माने बुंलांबाय आरोना माने जेरै दा प्रितिनि सायावनो आरो माने बिनिनो आरो हासबेन्ड मा होनो एमजेनि सायाव आरोना बिराद मोजां बुंलांबाय आरोना लोगोफोर जाय भिडिअ'खौ फुल नायदों बेफोरथ' नुखाबाय भिडिअ'खौ बिराद मोजाङैनो माने फोरमायलांबाय आरोना जोंहा नैबे सिस्टारा बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअ'खौ बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन आरोना लोगोफोर माने बेफोरबायदिनो माने गोदान आपडेट मोनबा नोंथांमोननिसिम शेयार खालामगोन आरोना लोगोफोर आरो लोगोफोर सोरबाफोर जुदि चेनेलाव गोदानै फैदोंबा थाबैनो लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामना लादो आरोना माने जेथियाखि आं भिडिअ आपल'ड खालामो नोंथांमोननिसिम नटिफिकेसन मोनहैयो आरोना लोगोफोर बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय Nele, iman safa safa. Tuh, sahadar safa siklaw, kimnya mana ngkaili.